आरो ना दालां कारेन्ट थारसै माथो कारेन्ट थारानो दंलै लामायाव जोबफ्लांलाखा एकदम हाजो नांजाबनाय जायगा मोनफैलायबाय आरो ना जायगाया गिलु बालुखाना जायगायानो औवाबारि माबा जों गामि बायदि मोनलांबाय आङो हाग्राबारि होननाया बेनो खोमा नंगौदां लामायाथ' आसोलसोखा फाइनालि स' लोगोफोर नै जों दायो एकदम हाजो गुदियाव दंफैयो आरोना ओरैबायदि मोजां नै बाब रेबाब नै जोमैयाबो बुंजाला ओरैबायदि साइज ओरैबायदि बरिया जायगानो बाब माथो जायगायाव गालांनो बालायदों ओरैबायदि मोजां स' नै लोगोफोर नै जोंना नै बे बाइकजोंसो फैबावदों आरोना ओमफ्राय नै गामियानो माने गामियालाय थिगानो ओमफ्राय न'फ्रा खाथि खाथि गैया आरो एसे गोजान गोजानथार नै थारमाने बिथिंथ' आङो फका मैदेरफ्रा फैखागोन आरो ना मैदेरफ्रा फैखागोन एकदम हाजो नांजाबनाय खाथार नै डाइरेक्ट गामिफ्रा जायगायाव दंफैयो आरो ना गाइस आं स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम ओरैबायदि साफा आरोना जायगाफ्रा नै वाव स' बिउटिफुल सानाबो नै मोदानलायदों वाव साना ओइनै गाइस ओमफ्राय नै थाइजौ दंफां मासे गोजौ नै बेयाव गय फुलि दं नै गाइस ओमफ्राय हाजो खाथि बरियाथार जायगाफ्रा स' भिडिअ लानो मोजां जादों आरोना बेकग्राउन्डआ बिराद बरिया साफाथार फाइनालि स' लोगोफोर नै जों दायो एकदम हाजो गुदियाव दंफैयो आरोना ओरैबायदि मोजां नै बाब रेबाब नै जोमैयाबो बुंजाला ओरैबायदि साइज ओरैबायदि बरिया जायगानो बाब माथो जायगायाव गालांनो बालायदों ओरैबायदि मोजां स' नै लोगोफोर नै जोंना नै बे बाइकजोंसो फैबावदों आरोना ओमफ्राय नै गामियानो माने गामियालाय थिगानो ओमफ्राय न'फ्रा खाथि खाथि गैया आरो एसे गोजान गोजानथार नै थारमाने बिथिंथ' आङो फका मैदेरफ्रा फैखागोन आरो ना मैदेरफ्रा फैखागोन एकदम हाजो नांजाबनाय खाथार नै डाइरेक्ट गामिफ्रा जायगायाव दंफैयो आरो ना गाइस आं स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम ओरैबायदि साफा आरोना जायगाफ्रा नै वाव स' बिउटिफुल सानाबो नै मोदानलायदों वाव साना ओइनै गाइस ओमफ्राय नै थाइजौ दंफां मासे गोजौ नै बेयाव गय फुलि दं नै गाइस ओमफ्राय हाजो खाथि बरियाथार जायगाफ्रा स' भिडिअ लानो मोजां जादों आरोना बेकग्राउन्डआ बिराद बरिया साफाथार स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट्स खालामदो लोगोसेनो नोंथांमोना बे जायगायाव फैनोबा आंखौ कन्टेक्ट खालामदो जाहाथे नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामबासो फैनो हागोन आरोना बे जायगायावहाय फैनो हागोन ओरैबायदि मोजां जायगाफ्रा ओइनि हाजोफोर बेकग्राउन्डआव बिराद सलिड एकदम बरियाखा लोगोफोर स' लोगोफोर आं एबारसो फार्स्ट टाइम आरोना बे जायगायाव फैनायाहाय ओरैबायदि धामाका मोजां मोनदों फैनो मोननानै साफाथार जायगाफ्रा हनै वाव नै हाजोफ्रा अख्रां साखौ नाहरलाय गाइस स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट्स खालामदो आरोना लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंबा गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो एसेनोसै बाय बाय नाथाय आं इसेबां गोलाव भिडिअ लानो सानाखै बिराद गरम नै एकदम गोलोमजोब्बाय थ' लोगोफोर नैबे मा हाथाय होनोमोनलाय समबार हाथाय ना समबार हाथाय गाइस
So guys जों समबार हाथायाव बेरायना फैबाय एकदम हाजो खाथिनिफ्रायबो बेरायना फैबाय बरिया आरा बिन्दास एदना ड्राइभारा ओरैबायदि आरोना मनि सिंना बारा गोजान गैया दा मोनदारसिगोन गाइस